नो लोगोफोर जानानै ओंखारलायबाय ओरैबायदि मोजां खालामखादों नै जायगाफ्राबो माने न'आवनो थांनो बाथावथाव आरोना हिनजाव गोदानखौ नायनानै थादाबलेनल' लुबैखायो लोगोफोर देन्जार गोजाखा नै ओरैबो नै बादामालि इउटुबारबो दं खानायफ्रानो नुबाय नै एन्जरफोरनि बायदिल'ब्रानो खानायफ्रा दा अखा नायनायजों लोगोसे गाबोन फुङावनो हाबा आरोना लोगोफोर दा जोङो मावै दाङै मोनानि जानानै ओंखारबोबाय दा थांनोसै नै गारियाबो बेजों थांनायसै आरोना बलेर' पिकआप फैदो थांसै गारिफ्रा गाखोफैदो नै स्पाइड टायाराबो बेयावसो खाख्राबखायो ओइ नोंसोर थांथ'नो गोसो गैया फैदो देन्जार जासुलिल' खानै बेबो फैदो थांलानासै हायथु हायथाल' हनै मानसिफ्रानो जोङो नै रानग्रामोन बे मोनानि नै जोङो बिजानिफ्राय देन्जारल' जासुलिखा फैदो गाबोन नायदो लोगोफोर भिडिअखौ फुल हौवा गोदान हिनजाव गोदानखौ मन्दिराव हाबा होनायखौबो देखायजोबगोन आं